खुलुमबाय रायजोफोर आं मानक सेवा एनजिअनि आङो सासे सदस्य आङो किसियार बिबानाव आं दङ मानक सेवायाव दिनैहाय जों मानक सेवानिफ्राय जों ओरैबायदि सेवा खालामै जों दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन लानानै प्रमद बर' सारजों ओरैबायदि जोङो मावनानै देखायबाय गामि सिं हाबनानै सा ओनसोलाव फागुन सैथ्र मासाव दैखर दै रानजोबब्ला बिरखां बर'आ गावनि ट्रेक्टरखौनो दै टेंकि बानायनानै बयखौबो फाहार साइडनि मानसिखौ रैखा खालामदों। खुनु मानसिया बहाय हाबनानै नायसनाखै। दा दिनै बिरखां सारा बहाय मोसौ मैसोफोर रसा नांनाय मानसि दैनि रसा नांनायखौ बियो फुरा सेवा खालामगासिनो दं आरो बिथांनि सेवा खालामनाया साफ्रोमबो रायजोफ्रा बिमा माहारिफ्रा बुंगासिनो दं बिरखां सारखौ जों जेरावखि लामायाव लोगो मोना बिनि आथिङाव बिबार बारसे होनानै सिबिथावथाव जों मा होनानै सिबिबावगोन सानो बिथांनि मानक सेवाया मानसि सिबिनायखौ दिनैहाय बिथाङा गामि गामि हाबनानै जों मोनसे माइनरिटि मोनसे कमिटि दाबाय प्रत्येक गामिनिफ्राय साबा 200था गामियाव जोङो दिनैहाय मोनसे बेबायदि संघ जोङो माइनरिटि मोनसे पार्टि दानो हाबाय बेनिफ्राय आरो बिथाङा ओरैबायदि दा सहाय खालामगासिनो दङ गामि गामि निखारुफिननि सोरबा खैफोदाव गोलैयोबा सोरबा जुदि फिसाजोखौ हाबा हरनानै आतमंगल खालामनो हायाखैबाबो बेवहाय थांनानै सहाय खालामहैयो सोरबा मानसि थैनायावबो बेखौ नागिरनानै सरादु खुंनो थाखाय सहाय खालामहैयो आरो मोनसे 62 बोसोर जानाय बेंफा पार्टि दङमोन बे सेरफांगुरि बालाफारायाव बिथांमोना अन्थाव बाथाव गोबाय गिजि बेंफारफोरखौनो लानानै दामबाय बायोमोन बेखौ बिरखां बर' सारा नायसननानै नोंसोर बेसे गोबाव जाखो बे कालसारखौ दासिमबो दैदेनबाय थानाया होनो बिथांमोना बुंबाय जों 62 बोसोर जाबाय होननानै दिनैहाय बेबायदि बेम पार्टिया दुखुनि समाव दामग्रा नङा सुखुनि समाव सुबुनि समाव बे जिनिसखौ खोमानो मोना बे कालसारखौ आं मानक सेवानि जानानै नोंथांमोननो आं गोदान बायना होनोसै होननानै बायना होदों दिनै बे बेंफार पार्टिफ्राबो गुमै पार्टि क्लाब नाम लानानै बिथांखौ बुङो जों मा होनानै सिबिबावनो निखावरिफोरनि मोदैखौ नोंथाङा दि फुगारनो हागौ अराय समबो नोंथाङा गोजोङै थाबाय थाथों होननानै जेराव लामा सामा लोगो मोनो बिथांमोना खुलुमनानै बिथांनो बोर सारस्रियो बेनिखायनो आङो प्रमद बर' सारखौ बुङो जोंनि दतमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंखौ सानफ्रोमबो लामा बेंथेना बुङो सार जेरैखि जाया नोङो टिकेटखौ मोननांगौ आरो प्रमद सारा नोंनो हरथारनांगोन होननानै बिमा माहारिफ्रा बयबो डिमान्ड खालामबाय थायो बेनिखायनो आङो प्रमद सारखौ आं खावलायो अननानै दिनैहाय दतमाबासि समस्थिखौ जुदि बासायनांगौबा बिरखां सार नङाबा रावबो बासायनो हानाय नङा आरो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बुङो बिथांनो जुदि भट होआबा जों गेजेर गेजेर भटखौनो होआ होननानै बेनिखायनो जों बुरखाय दङ कय एकदिन धैर्य खालामनानै थाथ'बाव दाबो सेकेन्ड फेजखौ हगारनाय जायाखै जोंहा प्रमद सारा सिन्था खालामनानै सासे गामि सेवा खालामग्रा हिसाबै बिथांनो हरसै होनोब्ला खुब मोजां जागौ आरो दतमा समस्थिखौ बासायनो हागोन जुदि बिरखां बिथांनो जुदि टिकेटखौ होयोब्ला देरहागोननि मिजिंथिया माबायदि एकदम रोखा बियो मोगथाङाव नुजाथारगोन गोरलैयैनो मानो होनब्ला जोंनाव दासिम 10,000सो मानसिया बिरखां सारखौ सापर्ट खालामनानै दङ आरो बे 10,000सो मानसिया बिरखां सारनो जुदि टिकेट हराबा जों दलरै थागोन नङाबा जों गुबुन दोलोआव थांजोबनाय जागोन होननानै बिथांमोना बुंगासिनो दं बेखौ बिरखां सारा गिदिं हमथागासिनो दङ खबरदार खुनु पार्टियाव दाथांथ' दाबो सिदान्थ' जायाखै होननानै बयबो धैर्य खालामनानै बे इउपिपिएलआवनो थाथ' होननानै बिथाङा बयखौबो बुजाय लाखिगासिनो दं जिहेतु मानब सेवा संघ बे एनजिअआ बिरखां बर' बिथाङा राजखान्थि हान्जायाव हाबैनि सिगांनो दङ जों मिथिगौ बै समनिफ्रायनो बिथाङा सुबुं सिबिनाय हाबाखौ मावबोखादों नामा बोसोरसे सिगां जों बेवहाय इउपिपिएलआव जयेन लानायनि बोसोरसे सिगां जोंनि एनजिअ दंखायोमोन ओमफ्राय जों इउपिपिएलआव दिनैहाय जयेन लानाय लोगो बांसिन जोङो मानसिफोरखौ जयेन खालामनो हादों मानक सेवायाव आरो बिथाङा गरिबफोरनि मोदै फुगारनो होननानै मोनसे लेबार कार्डबो बे आखायाव लानानै 15,000 जन गरिबफोरनो